जायै लोङै जों थाग्रा जाति गतिके जोंनि कालचारखौ जुदि UPPL नि सोरबा रनजित बसुमतारिया जुदि खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर आङो दिनैहाय फुङाव सिखारनायजों लोगोसे मोनसे भिडिअ मोनदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि हारिया मोनसे सिनाखि महर मोनदों रायजोफोर। जोंनि हारिया ओरैबायदि सिनाखि महर मोनदों जोंनि बर' ट्राइबेला लोंनानै जानानै फेग्लुंनानैहाय गोग्लैसोनानै थाग्रा मोनसे हारिसो होननानैहाय जों बर' हारिया सिनाखि मोनदों। दिनैहाय बे रावखौ सोर बुंदों नोंथांमोना नायब्लानो जाबाय। सन्तुष्ट ट्राइबेल जातिफ्रा जायै लोङै जों थाग्रा जाति गतिके दिनै जोंनि बर' हारिया गोजौआव दावखोनो थाखाय गोजौ थिखांजानो बयजोंबो सिनाखि जानो बयनिबो सनमान मोननो थाखायसो 50 बोसोर दावहा नांबोदोंमोन। नाथाय दिनै जोङो निउस मिडियानि गेजेरजोंनो सासे MCLA आइजोनि खुगानिफ्राय बेफोरबायदि रावखौहाय खोनानो मोनबाय। थारैनो जोंनि बर' हारिया फेग्लुंनानै लोंनानै जानानै निसाजोंहाय थानो मोजां मोनग्रा नामा रायजो? दिनै सासे MCLA मुनमुन ब्रह्मआ बेबायदिसो जोंनि बर' हारिखौहाय बर' जाथिखौहाय सिनाखि होबाय। सासे गभर्नमेन्टनि दैदेनगिरि MCLA बिथांनि खुगानिफ्राय बेफोरबायदि राव फैनो नाङामोन। सासे लिडार्सआनो जुदि ससियेल मिडियायावहाय बर' हारिखौ एसेबां मुगैथाव गाज्रि सिनाखि होबायब्ला अब्ला माबायदि लिडार्सआ जोंनि बर' हारिखौहाय दैदेननो हागोन? दिनै जोंनि दैदेनगिरि लिडार्सआनो हारिखौनो जौ जुवाजों गेलेनानै लोंनानै थानो मोजां मोनग्रा होननानै सिनाखि होबायब्ला अब्ला सारा मुलुगावहाय बर' हारिया बर' ट्राइबेला माबायदि गुबुनफोरनि नोजोरावहाय सिनाखि होनो सानखो? बैबायदि सरकारा जुदि सिटआव जिरायफिनोब्ला अब्ला मा सिनाखि होगोन, मा मावगोन रायजोफोर? जायफ्रा BPF जोंहाय सापर्टार खालामगासिनो दङ, BPF खौ मदद खालामगासिनो दङ, नोंसोरो बुजिनानै लादो बिथाङा मा राव बाहायदों। गुबुन हारिनि जुदि बे मुनमुन ब्रह्मआ जायोमोनब्ला आरो बैसोर बायदि हारिनि रायजो राजानि सिगाङाव बिदि राव बाहायोमोनब्ला लोगो लोगो होसोजागौमोन बियो। नाथाय जोंनि बर' हारिफ्रा गावजों गाव एना एनि रायजोफोर, गावजों गाव मालाबाबो गनायलायनाय गैया। दिनै बिथांनि रावानो सैथो होननानैबो सानदों जानो हागौ सोरबाया। नाथाय बिथां सासे दैदेनगिरि जासेयावबो दैदेनगिरिनि खुगायाव बे रावा फैथावना नङामोन, फैनो नाङामोन। जुदि दैदेनगिरियानो गभर्नमेन्टजों सोमोन्दो थानाय मानसियानो बेफोरबायदि राव बाहायोब्ला अब्ला हारिखौलाय माबोरैथो फोजौखांनाय, जाम्बा जाम्बि रायजो राजाखौलाय माबोरैथो बिथांमोनालाय डेभेलप खालामनाय? रायजोफोर, सासे हाग्रा बिफाननि मन्थ्रि रनजित बसुमतारी सारनि खौरां लानानै मुनमुन ब्रह्मआ बुंदों। जेब्लानाखि रनजित बसुमतारी सारा बुंदोंमोन 17 बोसोराव BPFनि दैदेनगिरिफ्रा जौ जुवानि मेला खालामदों होननानै, थारैनो नंगौ बिथांनि बुंनाया सैथो रायजोफोर। बेनिखायनो दिनैहाय BPFनि सासे MCLA लेडिज मुनमुन ब्रह्मआ बे कुइसननि एन्सारखौहाय होबाय। अब्ला बेसेबां लाजिथावना? दिनै रायजो राजाफ्रासो मा सानदों? आंनि साननायावब्ला ओरैबायदि जोंनि बर' हारिखौ लाजिफोनांबाय BPFआ। बै समावबो लाजिफोनांदों जेब्लानाखि हाग्रामा महिलारिया सरखार खुंदोंमोन, अब्लाबो हाग्रामा महिलारिया 110 खोन्दो बड'लेण्ड जाया होनखादोंमोन। जाखायाखैबो, बहायथो जादों? दिनैसिमबो जानानै फैयाखै। आरो फैबाय थानाय जायफ्रा सरखार सालायगासिनो दङ बिसोरबो बड'लेण्डखौ सोरजिनो हागोन ना हाया बेनि जेबो गेरेन्टि गैया। आरो जुदि नोंथांमोना बे गेसाव गोफोन सेवनानै थांखानाय सरकाराखौनो बुरखांनानै लाबोफिनोब्ला बर' हारिनि बड'लेण्डआ
जुग जुग जिबनावबो बर'लेण्ड जाया। स' रायजोफोर आं भिडिअखौ बेसेखिनिखौनो लाबोदोंमोन। आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।